लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोजोननाय जासिहरनाय थाबाय लोगोफोरनाय दिनै गामियावनो पिकनिक जादों आरोना लोगोफोरनाय नायलांनो हागोन आंनि चेनेलनि गेजेरजों नै ओंखाम संगासिनो जोंहा मेडामा नै जिरायगासिनो माखासे जिरायदों माखासे संदों आरोना ओरैहाय अमा बेदर संदों नायनायनि अमा बेदरफ्रा माबायदि जाखो मोजां जाबायथ' अमा बेदरा जानो मोजां जासिगोन नै गोथाव सं एसे मोजाङै जानो हानाय बायदि नैबे लाब्रा हौरै दाउ एवगासिनो हनै दाउ लकेल नायलांदो लोगोफोर नै माबायदि मावलांगासिनो जोंना महिलाफ्रा बारा बुरजा गैया मानसियाबो एसेल' जानाय नालाय ओंखायनो बारा संनाय जायाखिसै ओंखामा संगासिनो नै गोजानाव थांनाय जायाखिसै गामियावनो जाबाय बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनोसै होननानै लाबोबावलायबाय माखासे नै लामाफ्राव जिरायगासिनो लामायाव बोरैबा गारिफोर